जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि लागाय फेन्दा मोदोम वाव टेस्टि जाखासिगोन जों दिनै हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन जोंना दिनै माने एसे पार्टी खालामनो थांनो नागिरदों दे जोंना बड' हान्टारा माने दाउ जाहैनो बहाय भैरबखुन्दआव बिदिनो दिमासा फैगोन ओमफ्राय आं दं बेजों लोगोसे आंखौ जोंहा बब मार्लिया लांफैदों दे बब मार्लिखौथ' बयबो सिनायखायो नै नोंथांमोना हाय नरदे एसे जों दा बहा थांनो नागिरदों भेरागन्द आच्छा जों माने नै बेग सेग लाखाजोब्बाय गासिबो रेडि बेनिफ्राय जों भैरबखुन्दनि दैयाव दुगैगोन आरोना नोंथांमोन एसे माने बड' हान्टारा दाउ जाहोनो नागिरदों नालाय नायनोसै मा जाहैयो बिथाङा दिनै नायलांबाय थाबानो जाबाय मा बुङो थ' बिदिब्ला नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअखौ थ' नोंथांमोन जों दायो माने बालिमुगाव मोनफैबाय आरोना बालिमुगाव बेनिफ्राय जों चिप्स इरि लानोसै चिप्स लानोसै जुस लानोसै बेनिफ्राय आसोलफ्रा दाउखौ लाना फैगासिनो दं मोनफैदोंना मोनफैयाखै दे बड' हान्टारा आसोला जोंना पार्टि होग्राया र' जोङो माने लानोसै चिप्स लादो चिप्स लादो बेनिफ्राय मा आलु चिप्स लानो ना आंकोल चिप्स लानो आलु चिप्स लानोसै थान्दा गिदिर लादो एसे थ' नोंथांमोन फाइनालि जों दायो माने भैरबखुन्दआव मोनफैबाय आरो भैरबखुन्द जोंहा बेजों दायो माने जोंहा बड' हान्टारा मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' नै बड' हान्टारखौ सिनायखायो बड' हान्टारा मोनफैबाय नै आसोला दाउखौ माबैसो लाबोखो मानैल'सो लाबोनो हाबायलै दाउखौ मानैल' लाबोदों आसोला मिथिबाय दा आरो दिमासाया मोनफैबाय नै दिमासाया आसोला जोंना Oh my god नै जोंनि आसोला बुलेट लाना फैबावदोंसो बुलेट दे ओरैजाय हेन्डसेक गासिबो इउटुबार गोजा दै नै गासिबो बिजि आरोना नै बिसिनायनो हागोन नोंथांमोना जोंनि पार्टिखौ नायलांबाय थादों एसे ओरैनो इन्जय खालामदों दै जोङो गुबुनफोरबायदि माने बारे सानफ्रामबो पार्टि खालामबाय थाया जोङो दिनैसो गोबावजों फार्स्ट टाइम आरोना बेनिफ्राय जोङो दुगैगोनबो दिनै नायलांबाय थादों नोंथांमोन माने जोङो हटेलाव एसे ओंखाम उखैनाय मोननायखाय फुङाव जोङो जेबो जाबोआखैमोन आरो रुटि जादोंमोन आरोना बे समाव जोंहा बड' हान्टारा दाउखौ मानै लाना फैदोंमोन हो मानै लाबोनायाव गिदिरसिनखौ सोरबा लानानै थांबायनो र' आं सोंगासिनो दङ ओइ सनजेल बड' हान्टार दाउखौ माबैसे लाबोनायमोन नोङो नायनो हागोन नोंथांमोना आं बुंनो सानदों आरोना गामिनि जानानै गामियाव माने ओरैबायदि गाज्रि मानसिफोर दं दे लोगोफोर नोंथांमोनाबो साबधान जा दाउखौनो सोरबा मासे खावना लांबाय आरोना जों बिथाङा एसेबां खस्थ' खालामना लाबोदोंमोन जोंखौ जाहोनो होननानै माने मानै लाबोदोंमोन जाहैदों आरोना मोनायाव दोन्दोंमोन बाइकआव नायनो हागोन नोंथांमोना बेयाव दोन्दोंमोन माने मासेखौ खावना लांबाय आरो सोरबा फाग्ला इदि खालामनाङाब्रा थ' नोंथांमोना नायनो हागोन दा जोंनाव मासेल'सै मासे लायफिनांसिगोन जों दाउखौ मिथिबाय मा होनबावगोन दा मिनिथावाबो रायथावाबोसो जाबाय आं रागा जोंदोंलै नै रागा जोंदों आं रागा जोंदों कसमबो बिदि खालामनो हाना माने जोंखौ जाहोनो होननानै एसेबां खस्थ' लाना फैदोंमोन न'निफ्राय दाथ' थांफिननांसिगोन बेबायदि सिखावनि समा बै गोदोनि जुगावसो सोलियोमोन दाथ' सोलिलाना बेबायदि नंगौ बिथांनि खोथायाबो राइटआनो दा माथो खालामनो आरोना दे जोंलाय माथो बुंबावनो मानसिखौबोथ' मोनासै ना सोरखौ दा दाय हमबावनो दा बेनोसै आरो जोङो एसे जगार खालामनोसै बिथांमोना लाना फैथोंसै दाउखौ गोदान लाना फैफिनबावथोंसै मासे ना मा होनो सोर गावखौ खिनाय जामारगोन नोङो जाय मानसिया जोंनि भिडिअखौ नायदों नामा नोङो दाउखौ खावदोंबाथाय नों खिनाय जामारगोन सियरखा नोंथांमोन दायो जों बन दानगासिनो दं नै बन माने दाउ हांनानै जानो आरोना बड' हान्टारनि पार्टि बन दाननायाव जायालै लागाय जौथारगोन आं गोरान ना माने बदन नागिराखै थ' नोंथांमोन जों फुरा रेडि आरोना दायो दाउखौ लायफिननो थांबाय नै बड' हान्टारा लाना फैबाय दाउखौ बेनिफ्राय माने जाय मानसिया बिदि लांदों नोंथाङा माने बिदि लांनांगौमोन आरोना जानो गोसोब्ला जों फैसा हरगौमोन ना बिनानै लांबानो जायोमोन फाग्ला बिदि खावनाय हुदाखौ आं मोजां मोना आरोना मिनिनोबो ओंखारदों दा रायथावाबो गाबथावाबोसो बेफोरथ' सिगांनि जुगावसो दंमोनलै सिगां जुगावसो दंमोनथ' आरो दा जोंनियाव बिदि सोलिलाना नङा होमबा माने बेफोरखौ सोलायनांसिगौ आरोना दायो जुगा सोलायबाय नालाय दाउखौबो गिदिरसिनखौसो लांबावदों फिसाखौ लांबावाखै फाक्का खिनाय जाखागोन बे हराव दा नों मानसिया नायदोंबाथाय नों लाजिसिगोनलै भाइ
नै जोंहा बिथिं जे रिक्साबा बुङो जि लांबायसै आरोना जोंनिखौ खावबाय नेक्स्ट टाइमाव जाहाथे बिदि दा खावसै आरो माने जोंफोर बेफोरबायदि मोजां मोननायखायसो गबाय आरोना नङाबा बेलेग मोनबा नागिरसिबाबो मोनथारफिनगौमोन आरो बे दाउखौहाय जों माने जेबो साना बेफोरखौ नोंथाङा माने जाहाथे नेक्स्ट टाइमाव बिदि खावना आरोना जोंनिखौ खावबाय बेलेगनि खावना दे आं मोजांसो बुंहरदों नै आसोला ब्लगिं बानायगासिनो दं नै नायनो हागोन नोंथांमोना माने नैबेयाव दुगैगोन आरो जोङो बे जाहैबाय एकदम भैरबखुन्दनि दै नोंथांमोन दैया लेथ्राबाबो जों दुगैगोन बेयाव दा नैबेयाव माने बेयाव जोङो अरदाब बानायनानै दोनखाबाय बेयाव दै दाउ हांसै मा लाबोदों जोङो सामब्राम लाबोदों पियास गोजा थाइबें ओमफ्राय बानलु दङ नै जोंहा बिथां दङ बिथिं बन दानगासिनो आरोना बिथाङा जोंहा नै बन दानगासिनो नै दाउआबो लामायावनो थैबोबाय थारमाने मासेखौ बिनि बे मानैनिफ्राय देरसिनमोन आरोना मासेखौ खावना लांबाय ओमफ्राय जों बे मासेखौ लायफिननो गोनां जाबाय दाउआबो थैबोबाय खेला लामायाव थोदस नै बे दाउआ माथाम जागौमोन नै नोंथांमोना नायनो हागोन जों दा माने बेखौ जानोसै आरोना जानानै ओइ सिप्सफोरालाय सिप्सा लाना फै सिप्सा लाना फै बिराद बरिया आरोना नै नोंथांमोन एकदम सेपारेट जायगाखा नायनो हागोन नोंथांमोना बिराद बरिया थ' नोंथांमोन जों माने मेन जायगायाव मोनफैबाय दायो जानो थाखाय रेडि बेयाव जोंहा चिप्स दङ ओमफ्राय स्प्राइट दङ बायदिसिना दंबावो बैथिया मनायाव नै दाउबो दङ दाउखौ देखायखाबाय आं नोंथांमोननो जों दायो माने अरदाबाव रेडि खालामसै आरोना बन जाबग्रोनोसै बन जाबनानै सावनोसै आरोना हांनोसै ओमफ्राय जानोसै दिनै गोगोमनो पार्टिखौ जोंना माने बड' हान्टारा जोंहा पार्टि होदों आरोना नोंथांमोन गासिबो जानांगौ जाखो औ हांनानै मा खालामो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोन इन्जिनाव सेनसै इन्जिनाव औ नोंथांमोन आं माने बिबु सेलायजोब्बाय मिथिबाय नै दायो सेलायजोबनानै बेखौ जानोसै गोथाङैनो जायो आं मिथिबायना बेनो जाथ'ला आङो बिबस नङाना आङो माने माबासोना एकदम लामा खान्दायसोना आं जानो नागिरा बिदिखौ मिथिबायना एसे हांनानै जानांगौ नोंथांमोना जानला गोथां जालाबायना दे बे दाउ बुस्थुफोरखौ गोथां जालाबायना मिथिबाय एसे हांनानै जा मिथिबाय नङाबा जों हाग्रानि मानसि होननानै बुंजागोन नोंथांमोन गोथाङै जाथारना हांनायखौ देखायगासिनो थ' नोंथांमोन नै दाउ हांगासिनो रेडि जाहांबाय जोंहा नै मासेया एसे जाहांबाय आरोना मासेया नांथ'वाखै र' नोंथांमोन नै जोंना मोनबाय जानोसै दसे थानानै फेन्दा मोदोम वाव टेस्टि जाखासिगोन जों दिनै गोगोम खारनानै पार्टिया जोंना आं टेस्ट नायनोसै सुपार धामाका बानलुआलाय आं मिथियालै हा बानलुखौ थ' नोंथांमोन जोंना फुरा जानो थाखाय रेडि जाजोब्बाय नै दायो लगायगासिनो दङ बड' हान्टाराबो लगायदों नै नायनो हागोन नोंथांमोना तामाम दे लागाव नैथिं नै दङ जोंहा माबा बियो बब मार्लि जागासिनो दं ओमफ्राय नैथिं जोंहा दंबावो आरोना नैबेयाव दंबावो जोंहा बेदरा बिथिं दंबावो जोंहा हांगासिनो दङ नै बिथिंजाय दायो लगायबाय रेडि एकदम नै थाइबें दं पियास दङ बिथिं बादाम बानलु तेरे मेरे गासिबो दंजोबो नै स्प्राइट गासिबो जाग्रा नोंथांमोना नायनो हागोन नै जों सोर दङ थ' नोंथांमोन आङो टेस्टि खालामनायसै मिथिबाय नायनो हागोन टेस्टि खालामनाय जों माने एसे बेखौ नायग्रोसै नै आङो मोजां सामब्राम लानोसै सामब्रामनि मोजाङानो मिला मोजां लागाव जों माने दायो पार्टि जासिगोन आरो जों दायो लोंनोसै आरो जमानो बयबो लाजोबबोदों नंगौ थिगानो दं जों दायो माने जों माने गोजा लोङा दै बेफोरबायदि जों निसा बुस्थु लाया जों स्प्राइटसो लायो नोंथांमोन नायनो हागोन जय बर' रस्तानि खेबसेयावनो जौगालांबाय थाथों जय
लागाव जोंना बड'आन्ध्रा बिराद गरम मानसिया खैना रासिलाय बाय फाग्लानाव मैदेरनि मोहिनी दं बहाय थ' नोंना माने स्प्राइटखौथ' लोंखांबाय जों जानोसै नै गोगोमखौनो लाखाबाय खिन्थु आङो नै गोगोम नायनो हागोन संख्रि बादा औ नाङाखै ओमफ्राय बारु बांद्राय खिन्थु जारला जागोन मिथिबाय आरो लुगैखाबाय दायो आं मिथिखायो पुरा लुगैखाबाय